माइ हाफैदोंमोन नोंथांमोन दा नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग्स इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो गाहामैनो दङ नाथाय आंबो गाहामैनो दं नाथाय खामानि मावनांदों बे मोनसे दा बिदिब्ला दिनै मोनसे फिसा प्रग्राम लानानै थालायबाय न'आव दहाय दिनैनि प्रग्राम लायाखैमोन नाथाय दिनै हरखाबै प्रग्राम लालायबाय बेनो जाहैबाय आलासि दङ बे आलासिखौ ओंखाम जाहोनो नादों बिनि थाखायनो आं माइ हादोंब्लाबो आं दसे दान्दिसे उनावनो थांनांसिगोन मानोना आलासि ओंखाम जाहोनो नादों बे आलासिखौ ओंखाम जाहोनो नागिरनायाव माखासे फिसा फिसौ खरस दंबावो मोनसे मोननै फिसा फिसौ दा ओंखायनो बेफोरखौ लायनो थाखाय आं दिनै सान हाबहां जाखाबाय थेवबो आं थांनांसिगोन दा बिदिब्ला नोंथांमोनहा नुलांबाय थागोन आलासिया सोर आरो मा बेखौ दान्दिसे उनाव नुलांबाय थागोन दा बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। बाबा जों अबाव थांनो नागिरदोंमोनलाय? मा लायनो नागिरदोंमोनलाय बाबा? अमा बेदर होनदो। अमा बेदर दिनै बाजाराव थांनो ओंखारदों आङो बेदर लायनो। आंना मिस्टारा हासबेन्डआ न'आव गैया नालाय माइ हानोसो थांदों दुब्लि बारियावसो दंहैयो दहाय फुङावनो थांदों बिसोरो ओंखाम जानानै आरो ओंखाम थफ्ला लानानै थांखादों बिसोरो बेलासिनि 5टासोआवसो फैगोन न'आव रावबो गैया बेदर लायनो आलासि दङ आलासिया गोजाननि नङा न' खाथिनिनो गासै 6 जनसो जागोन दा आङो फिसाज्लाखौ लानानै फिरफिलि बेटारि गारिजों थांनोसै बेटारि गारिखौ लिंहरदोंमोन फैथ'वाखै सफैथ'वाखै देलायनानै ओंखारखांनानै नेगासिनो दङ। खाथियाव ओरै गिदिंना फै हरैजाय औ औ आरो बनखौ दांना गैया बनखौ दांना नैबे अमा बेदर बेनिफ्राय अमा बेदरजों माजों संगोन अमा बेदरखौ अमा बेदर गोजा एवगोन आलु दरनैसो होगोन बेनिफ्राय नै दिनै माइ हादोंमोन ना जों लोखिरामजों जों माइ हादोंमोन लोखिरामजों जों माइ हानानै नै बेसेबां मोनदों गुमा सायखाजोब्बाय दाना जों बेखौ बिराद गोथाव बाथोन जागोन गुमा गोथाव बाथोन ओमफ्राय औ आलासि दङ आलासिया खाथिनिनो सासेया 100 मिटार गोजाननि सासेया 10 मिटार गोजाननि आलासि दं नैबे मोनबाय ओमफ्राय मैथा गोखै आरो सयाबिन बेनिफ्राय नैबेयो लाइ मैद्रु बियो
नैबे अगदाबाव दानिया दालि रुगासिनो दं दालि रुदों नैबे अगदाबाव दाना दालि रुगासिनो दं दालि रुबाय दुन्दिया मस्ला आरि लाबाय रेडि लाबाय दाना संसिगोन दालि रुदों दुन्दिया बानलु सामब्राम जिरा मस्ला माखासे गरम मस्ला देबाय माखासे गुन्दै पाउडार नैबे दुनिया पत्ता लुबैहोनो ना मानसिफोरखौ मा ओंख्रिमोनब्रा दालि मैद्रु दालि ओमफ्राय आलु अमा दाउ आलु ओमफ्राय सयाबिन मैथा औ मोनसे फेभारिट दङ अमा बाथोन नैबे मैथा बे एबार बोरियाव बिराद बुरजा मोनगोन मनज बोरियाव बांसिन मोनो ओइ बानलु होदोंना होआखै हा ए आं बानलु गथा होदोंना होआखै नोंदों औ आलासिफ्रा जाखांबाय नै दानिया जों आलासि जाखांनानै जों जाबाय दा बिदिबा भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा भिडिअखौ नायजोबलांनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय दा बिदिब्ला बाय बाय